মহিলাৰ দীঘলীয়া শাৰী পতা পৰিলক্ষিত হৈছে আৰু তেওঁলোকে लाइमोनफोरनि थाखायथ' दा बुंसैना मोनसे गोल्डेन अपरचुनिटियानो फैनाय बायदि गोबावथार सम नेबायना सुदै मुलै बिदो सरकारनावहाय बेबाय 10,000 खौ नेयै आंगायनायखौ खोन्थायो आरोना खायसे खुलुमबाय बयखौबो हेल' एसबि ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेल' एसबि ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय दुर्गा फुजाया फैनोसै नङा होमबा फुजानि बोथोर सफैबाय आरो थिग बेबायदिनो दाब दाब जायगाफोरावहाय बोथोराबो सोलायहांबाय एसे गुसु जाहांदों नाथाय बोथोर सोलायनायजों दिनैनि थासारिया जोबोद गुदुं नङा होमबा मानो गुदुं होनना बुंदों आङो फुजानि फोरबो फुजा बोथोर सोलिगासिनो दङ बा फैगासिनो दङ दा बेवहाय गोबां बायदिसिना शपिं जागोन बयहाबो न'आव रंजानाय बाजानाय आरो लाइमोनफोरनि थाखायथ' दा बुंसैना मोनसे गोल्डेन अपरचुनिटियानो फैनाय बायदि बिथांमोना बांसिन रंजागोन दायो दा दिनैनि भिडिअ'आ आं मोननैसो पइन्टनि सायाव बुंनो सानदों दा फुजा फैगोन दा बेबायदिनो गोबांथार फैसा बायदिसिनानि आंखालबो जागोन आरो बयबो बायदिसिना गाननाय जोमनायबो लुगैगोन दा बेनि गेजेरावनो रंजानाय बाजानायबो जागोन दा रंजानाय बाजानाय सोलिगोन जागोन नैबेनि गेजेरावनो जों मा नुयो गोबांथार जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराहाय गोदाव सोराव जायो गोदाव सोराव जायो होनायनि जाहोनानो जाहैबाय बायदिसिना बुंजाथावि बा जोङो नायथावि बायदिसिना जाथाया जालाङो दा जियानो हक फुजा बायदिसिनायाव बेरायग्लाङो लोंनाय जानाय आरिनाय ना बैसो उन्दै आरोना बेनिखायनो आं बेखिनिखौ खावलायदों जाहाथे पेरेन्टसफोरा गार्जेनफोरा नैबेखिनिखौहाय गाव गावनि न'खरनि गथ' गथायफोरखौहाय एसे जोथोन लायो आरो बहा थांदों बहा थाङाखै बेफोरखौ खौरां लायो दा मेन पइन्टआव फैनोसै नोंथांमोना दुर्गा फुजानि अफार मोन्दोंना मोनाखै आङो मैया मोनसे निउस मिडिया पर्टेलावहाय मोननो हादों मा बिथांमोननि एकाउन्टआवहाय माखासे फैसा हाबफैदों जाहैदों सोरनावबा 20,000 सोरनावबा 1 लाख गाहाम माने फैसा हाबफैदों दा बहानिफ्राय हाबफैदों सोर सोहरदों बिथांमोना खुनु खौरां गैया नाथाय बिथांमोना जोबोद एक्साइटेड फैसाखौ दिहुननो मोननानै जिहेतु फुजा बोथोरनि समावहाय बेबायदि फैसा सोना हरदों सोर सोहरदों बेबो बेंकनि मानसिफोराबो खोन्थानो रोङाखै होनना जाहैदों आरोना दा नोंथांमोननि एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै जुदि हाबाखैबा खबर लाहैदो थाबैनो सरकारा सोदों होननाबो बुंदों दा सोर सोदों सोर सोआखै बेखौ मिन्थिया नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नायबा बुजिना मोनगोन स' नोंथांमोननि एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै कमेन्ट्स खालामना फोरमायहरदो दुर्गा फुजानि गभर्नमेन्टनिफ्राय बाम्पार अफार हरदों नोंथांमोना मोनदोंना मोनाखै आरो जोबथारनायाव मोनसे बाथ्रा जोंनि जे आसाम गभर्नमेन्टआ आरो BTR गभर्नमेन्टआ सम सम बेबायदि प्रग्राम हाबाफारि लाबाय थायो आरो गोबांथार आइजोफोरा जिहेतु जोंनि आइजोफोरा जोबोद बेस्थ' थायो आजिखालि नङा होमबा मिथिं दावथिं बायदिसिना खारथिंनाय दंफां गायनाय बायदिसिना ना स' बेफोराव जोबोद बेस्थ' थायो ब्रिक्स आन्दलननि मुङावहाय थांनाय बोसोराव गायबाय बेबाबो गायबाय 10,000 खौ नेयै आंगायनायखौ खोन्थायो आरोना खायसेया स' बिनिखायनो नोंथांमोननि एकाउन्टआव बे 10,000 राङा हाबदोंना हाबाखै जुदि हाबाखैबा हयथ' हाबनो हासिगौ दै नोंथांमोना एकाउन्टखौ एसे मोजाङै आप टु डेट बायदिसिना खालामनानै नायबाय थादो मोजां खौराङा फैगासिनो दं खोमा दा जियानो हक गोबावथार सम नेबायना सुदै मुलै बिदो सरकारनावहाय आरो स्कुटि बायदिसिनाबो होगोन होननानै बुंदों स' अफारानो अफार ना स' बेनोमोन दिनैनि भिडिअ लोगो मोनसे नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय অকণমান কথা পাতিম বাইদেউ আপোনাৰ একাউণ্টতো টকা সোমাইছে আপুনি উলিয়ালে টকা হয় উলিয়াইছো কিমান উলিয়ালে 20,000 আপোনাৰ কিমান সোমাইছে 22,000 টকা সোমাইছিল হঠাৎ এই ধৰণে পইচা সোমালে ভাল লাগিছে ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে কিহৰ পইচা গম পাইছে নে নাই গম পোৱা নাই বেংকৰ মানুহেও গম নাপায় কি কৈছে বেংকৰ মানুহে একাউণ্টটো বহিটো চাবলৈ দিছো কৈছে পইচা সোমাইছে কিহৰ আমিও সোধা নাই টকাটো উলিয়াই ললো আৰু পাইছে যেহেতু ভাল লাগিছে পাইছো যেহেতু ভাল লাগিছে কি কৰিব সেই পইচাৰে লাগিব আৰু পূজাও আহি আছে দুৰ্গা পূজা আহি আছে আৰু কাৰ সোমাইছে আপোনাৰ অঞ্চলত আছে বহুত কেইজনী আছে কি ক'ব ভাল লাগছে আৰু ইমান এটা পইচা পাইছো নাই হয় না নহয় চৰকাৰ মোৰ 18,000 মই অলপ চৰকাৰী ঘৰো পাইছোঁ অলপ আধৰুৱা কাম আছে সেইখিনিও কৰিম আৰু ল'ৰা ছোৱালী দুটা আছে তাহাকো কাপোৰ কানি দিম অলপ মই কম্পিউটাৰত চাইছিলোঁ কম্পিউটাৰত সোধাতে কৈছে ক'ব নোৱাৰোঁ এনেকৈ কৈছে মই 20,000 পাইছোঁ হঠাৎ পইচা উঠিছে ভাল লাগছে বহুত আমাৰ ইয়াতে বহুতৰে উঠিছে 20,000 মোৰ দুৰ্গা পূজাৰ আগে উঠাই বহুত ভাল লাগিছে ছোৱালীৰ কাৰণে কাপোৰ নিব পাৰিম নিজেও ল'ম না নিশ্চয়কৈ এই ধৰণে বহুখিনি মহিলাই